चिरां जिल्ला एबसुआ आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखिनि सायाव फोरोंगिरिफोरजों सावरायमेल जथुमदों। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव खासिकत्रा गोजौसिन गेजेर फरायसालियाव सानसेनि हाबाफारिजों दिनै गुदि, गेजेर आरो गोजौ फोरोंगिरिफोरखौ लानानै आदब आरो गुन गोनां सोलोंथाइ मावथांखिनि सायाव सावरायमेल जथुमो। बे हाबाफारिखौ मोनथाम दखरा सिडली, चिरां, काजलगाव दखरा आरो बासुगाव दखरानि सिङाव थानाय गासै फरायसालिनि गाहाय फोरोंगिरिजों लोगोसे लोगो फोरोंगिरिफोरखौ लानानै खुंनाय जायो। लोगोसे बे हाबाफारिनि गेजेरजों फरायसाफोरनो गुन गोनां आरो गोग्गो सोलोंथाइ होनो हागोनखौ बानजायगिरिफोरा मिजिंथिनाय फोरमायदों। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै जनता फरायसालिमानि गोरायुं डक्टर आदाराम बसुमतारी, एबसुनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी आरो काजलगाव, सिडली, चिरां आरो बासुगाव ओनसोलनि फोरोंगिरिफोराबो बाहागो लायो। फोरोंगिरिफोरा सासे गथ'नि आरो सासे फरायसानि लामा दिन्थिगिरि, गाइड आरो मेन्टर आरो इयुन दाग्रा होननानै बुङोब्ला जों फोरोंगिरि बिथांमोनखौ जोङो बुंनांगोन। आरो गिबियावनो फोरोंगिरि समाजनिसिम आङो दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आङो खुलुमनाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोदों। दा जोंनि हारि आरो जोंनि ओनसोल आरो समाजखौ जेरैबो बिथिङै जौगाहोनांगौनि थांखि आरो बिथांखिजों दुलाराय बर' फरायसा आफादा खामानि मावबाय थादों। आरो सोलोंथाइ बिथिंजों फोरोंगिरि समाजनि जोंनि मानगोनां फोरोंगिरि बिथांमोना सानफ्रोमबो फरायसालियाव फरायसाफोरखौ लोगो मोनबाय थानानै जिखिनि इनफरमेसन, जिखिनि नलेज बा जिखिनि स्किल बा जिखिनि मोनसे क्रिटिकेल मोनसे थिंकिं खालामनो हानायनि जिखिनि मोनसे गोहो जे इम्पार्ट खालामो बेखौ फोरोंगिरि बिथांमोना खालामो। दा बेनि थाखायनो जे दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जे फोरोंगिरिफोरनि सायाव जोंनि मा एक्सपेक्टेसन दं आरो फोरोंगिरिफोरनिफ्राय जोंनि समाजा, जोंनि फरायसाया बा जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो मा लुबैयो आरो जोंनि लुबैनायखौ सुफुंनो हाग्रा जिहेथु फोरोंगिरिफोर, दा जोंनि लुबैनाय, फरायसाफोरनि लुबैनाय आरो समाजनि लुबैनायखौ गोसो गोथारै थांनाय समफोराव जेरैबायदि खस्थ' खालामनायनि गेजेरजों सोलोंथाइ होबोबाय, सुबुं सम्पद दाबोबाय आरो बिनि बांसिनै जेन फैबाय थानाय समाव जोंनि फोरोंगिरिफ्रा जेन दायथ' लाबावो, जेन साबसिन खस्थ' खालामबावो, बे बाथ्राखौ जोङो खावलायनो होननानै जोंनि फोरोंगिरि समाजनि साफ्रोमबो मानगोनां फोरोंगिरि बिथांमोनखौ लानानै चिरां जिल्ला एबसुआ मैयाबो बिजनी जिल्ला बर' थुनलाइ आफाद, बिजनी आनसलिक आरो बिजनी फोरोंगिरि गौथुम जथायै बेबायदि फोरोंगिरि मेल लादों। आरो दिनैबो चिरां जिल्ला एबसुआ सिडली खासिकत्रा बे हायार सेकेन्डारि स्कुलाव दिनै फोरोंगिरिफोरनि जथुम लादों। आरो बे जथुमखौ आङो बाहागो लानो मोननानै जोबोदैनो गोजोनग्लायनाय मोनदों। दा फैबाय थानाय समाव जोंनि जिखिनि मोनसे सुबुं सम्पद दाफुंनायनि जिखिनि मोनसे राहा आरो लामा बेफोरखौ जोङो फोरोंगिरिफोरनि मोनसे एक्टिभ मोनसे रल आरो पार्टिसिपेसननि गेजेरजों जों मोननो हागोन, जोङो बेखौ मिजिंथिदों। बेखिनि मा लेभेलनि फोरोंगिरिफोरखौ बेवहाय सेकेन्डारि लेभेलनि, एलिमेन्टारि लेभेलनि बेवहाय फोरोंगिरिफोरखौ हांख्रायनानै गुबैयै बर' मिडियामनि फोरोंगिरिफोरखौ लानानै बे मेलखौ खालामनाय जादों। बावैसो सान सिगां आसाम सरकारा आसामाव थानाय गासैबो मिडियामफोरानो जा बेयाव सानखान्थि आरो बिगियानखौ फोरोंगिरिफ्रा इंराजिजोंनो फोरोंनांगौ होननानै गाइडलाइन फोसावबाय। बिनि सायाव मा बुंनो सारा? दा बावहाय सानखान्थि आरो बिगियान थाखो 2नि जिखिनि मेथामेटिक्स एन्ड जेनेरेल साइन्सखौ इंलिस मिडियाम बा इंलिस लेंगुवेजजों जेनाखि फोरोंनांगौनि बाथ्रा, बेखौ दुलाराय बर' फरायसा आफादा जे दिननिफ्राय जोङो खोनादों, जे दिननिफ्राय आसामनि जे डिसिसन पलिसिखौ नुदों, बे दिननिफ्रायनो जों अफस खालामदों, जों बिर'धिता खालामदों। आरो बिर'धिता खालामनानै आसाम गभर्नमेन्टनि बा इडुकेसन डिपार्टमेन्टनि जिखिनि मोनसे थांखि बेखौ रिथिं खालामनो थाखाय जोङो बिथांमोनखौ खावलायबाय थादों। आरो बिथांमोना बे पलिसिखौ चेन्ज खालामनांगौ होननानै जोङो बुंबोबाय थादों। आरो बेवहाय जोङो कमप्रमाइस जोङो खालामनायनि बाथ्रा गैया। मानो होनबा जोङो रावखौ लानानै आरो जोंनि मिडियामखौ लानानै जों डिटारमाइन। दा बेखौ जोङो जाफुङागौ माने जोङो सोमावसारनायनि बाथ्रा, जिखिनि डेम'क्रेटिक वेनि गेजेरजों बिथांमोननि खाथियाव दाबि खालामनांगौनि बाथ्रा, सावरायनांगौनि बाथ्रा, बेखौ जोङो लांबाय थादों। गोजोन्थों। बेयाव जेरैबायदि मावबादा सोलिदों, गुदि फरायसालि, गेजेर फरायसालि आरो गोजौ फरायसालिनि फोरोंगिरिफोरखौ लानानै सरजाबजोबनानै जा मावबादा, बेयो मोनसे मोजां हाबाफारि जादों।
बेबादि मावबादाखौ सरकारनि फारसेनिफ्राय लायो लाथों किन्तु दुलाराय बर' फरायसा आफाद चिरां जिल्लाया बे हाबाफारिखौ लानाया बर' हारिनि फारसे बर' समाजनि फारसे आरो बर' हारिनि इयुन जोलै बर' फरायसाफोरनि फारसे मोजां मोनसे हाबाफारि जादों होननानै आङो बुङो। फोरोंगिरिफ्रा जाबाय फरायसा दाग्रा मोनसे हान्जा। बिसोरनि फोरोंनाय बिसोरनि गियान होनायजों फरायसाफ्रा लेखा रोंलाङो, गियान मोनलाङो। थाखोनिफ्राय थाखो बिसोरो थाखो बारग'लांनानै कलेज इउनिभारसिटि सोरबा डक्टर इन्जिनियार बायदि बायदि डिग्री लानानै गावसोरनि थांना थानायनि लामाखौ बिसोरो दिहुननानै लानो हायो। आरो बे मोनसे गामि मोनसे समाजनिफ्राय कलेज इउनिभारसिटि फरायनाय फरायसाफोर ओंखारनायनि गेजेरजों गिदिर गिदिर साख्रि मावग्रा सुबुंनि ओंखारनायनि गेजेरजों डक्टर इन्जिनियार फरायग्रा एबा बेबादि डक्टर इन्जिनियार जानो हानाय सुबुं ओंखारनायनि गेजेरजों बे गामि आरो समाजा मोनसे जौगाखांनाय एबा डेभेलपमेन्ट बेबायदि सफैयो। बे जेराव बेबादि सुबुंनि बिबाङा बांगोन, बेबादि लेखा गोरोंनि बिबाङा बांगोन, अब्लानो बे हारिया जौगाखां हारि डेभेलप हारि हिसाबै सिनायथि मोनगोन। बेनिखायनो हारि जौगानायनि हाबा मावनोब्ला गिबियै फरायसाफोरनि गियान लानाय, फरायसाफोरनि फरायनायनि सायावहाय गोबां गुरुत्त' होनानै खामानिखौ मावनांगौ। आरो बेनिखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा बे खामानिखौ लादों। मानोना दुलाराय बर' फरायसा आफादनि गोबां थांखिफोरनि गेजेराव मोनसे थांखिया जाबाय हारि दानाय। आरो बे हारि दानाया फरायनाय एबा गियाननि गेजेरजों इडुकेसननि गेजेरजों हारि दानाय बेखौ बिथांमोना जर होदों। बे हाबाफारिया बाख्नायजाथाव, आं बाख्नायदों। आरो बे हाबाफारियावहाय बे ओनसोलनि गुदि गेजेर आरो गोजौ फरायसालिनि गोबां फोरोंगिरिफोर फैदों, बिथांमोना बाहागो लादों। आं सानो दिनैनि बे मावबादायाव फैनायनि सिगांनो गोबां फोरोंगिरिफ्रा गावबा गावनि बेबादि रोंगौथि एक्सपिरियेन्स बिथांमोना दंखायो। गोबां साफा सानैया गैया, अब्लाबो थाखाग्राफ्राबो दिनैनि मावबादानि गेजेरजों साबसिनै बुजिनो हानाय, बिबान रुजुनो हानाय बेबादि मोनसे अबस्था एबा हालोदखौ बिथांमोना मोनदों। आरो जायफ्रा गोनो गोथोआव दङ, जायफोर गोदान गोदान फोरोंगिरि, जायफ्रा लामा मोनथ'वाखै, बिथांमोनहाबो दिनैनि बे मावबादानि गेजेरजों फोरोंगिरि हिसाबै गावनि बिबानखौ बुजिनाय, गावनि बिबानखौ फोरोंगिरि हिसाबै बुजिनानै फरायसालियाव थांनानै फरायसाफोरखौ फोरोंनाय, बिथांनि फोरोंनायजों फरायसाफोरनि मोजां रिजाल्ट खालामनाय, समाजाव लेखा गोरोंनि बिबां बांनाय, हारियाव लेखा गोरोंनि बिबां बांनाय, बेयो गाहामैनो गोहोम खोख्लैलांगोन होननानै आंहा फोथायनाय दङ। बेनिखायनो बे हाबाफारिनि फारसे आंनि साबायखर। सार, गोबां फोरोंगिरिफ्रानो एन्टि ससियेल एक्टिभिटिस आरो राजखान्थिजों गफबनानै थायो, बिथांमोनखौ मा खावलायनो साना? बेनि फारसे हा रोखा खोथा दङ। फोरोंगिरिफोरनि गुबै बिबाना जाबाय फरायसा सोरजिनाय, समाज दानाय आरो हारि दानाय। राजखान्थिनि फोथाराव हाबनानै फरायसाबो सोरजिनो हाया, समाजबो दानो हाया। आरो गुबुन गुबुन खामानि सोरबाया बेबसायाव, सोरबाया खेथि बाथियाव लोहाबनानै गावनि फरायसालियाव फैनानै फरायसाफोरखौ फोरोंनाय, बेफोर समायफोरखौ जुदि नस्थ' खालामदोंब्ला बेबो गनायथाव एबा गनायना लाजाथाव नङा। बिथांमोननि फारसे आंनि बेनो खावलायनाय जे सोरहाबा जुदि बिदि दङब्ला नोङो मोनायाव मा मावो माव, फुङाव मा मावो माव, खिन्थु फरायसालिनि जेनाखि समय आरो फरायसाफोरनि जानाखि मावनांगौ बिबान, बे खामानिनिफ्राय एक इन्सिबो दोरोदनानै थानो नाङा। जुदि नोंथांनि अबहेला खालामनायनि गेजेरजों मोनसे क्लासनि गथ'फ्रा नस्थ' जायोब्ला बे क्लासावहाय 10 जन थागोन, 10 जन गथ'आ नस्थ' जागोन। नों सासेहा उदै बुंगोन, खिन्थु 10, 20 जन 50 जन गथ'फ्रा गियाननिफ्राय गोमागोन, गियाननि आंखाल जागोन। आरो बे गियान गोमाजानाय गथ'फ्रानो उनावहाय समाजावहाय दावराव दावसि खालामगोन। होमब्ला बे समाजाव दावराव दावसि जानायनि गुबै दायनिगिरिया बै सासे फोरोंगिरि, बै सानै फोरोंगिरि, जाय फोरोंगिरिफ्रा फोरोंनायनि बिबानखौ अबहेला खालामदों।
गोसो गुदुं सोलोंसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। गुरुदेव कालीचरण इन्स्टिट्यूट अफ ट्रेनिंग एंड मैनेजमेंटआव 2023-2024 बोसोरनि थाखाय सोलोंसाफोरनि मुं थिसननाया सोलिगासिनो। क'क्राझार सोहोरनि सोनाब फारसे गौरां दैसा सेर डाइट कलेजनि साखाथि क'क्राझार बागेसायाव थानाय गुरुदेव कालीचरण इन्स्टिट्यूट अफ ट्रेनिंग एंड मैनेजमेंटआव इलेक्ट्रिशियन आरो कम्पिउटार ऑपरेटर आरो प्रोग्रामिंग एसिस्टेंट कोर्सनि थाखाय मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दं। इलेक्ट्रिशियन कोर्सनि थाखाय मोन 20 आरो COPA कोर्सनि थाखाय मोन 48ल' मासि दं। बेनिखायनो गोसो गुदुं सोलोंसाफोरा थाबैनो मुं थिसननो हागोन। बांसिनै मिथिनो थाखाय नैबे मबाइल नम्बरनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन। मबाइल नम्बर 9864770127।